जे BoNSU आफादनि मेन उद्देश्यआ मा दिनै बिथांमोना जेखि बाथ्रा बुङा दिनै जेखि स्ल'गान होआ बे गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि सोमावसारनायनि फट' स्टेट कपि बायदि जेरक्स कपि मोनसे पलिटिकेल पार्टिनि माने ब्रेन्ड साइड बिसोरजों जोनोम होजानाय आफाद आङो बे बाथ्राखौ सिगाङाव आङो बुंनो सानाखैमोन आरो बेफोर बाथ्राखौ मिथिनानैबो जों बुंनो गोसो जायाखै खारन बिथांमोनाबो बर'निनो सासे फिसा आरो बर' हारिनिनो सासे सुबुं नाथाय BoNSU दानाय समाव जाय व्यक्तिफोरा रल लादोंमोन जाय आफादफोरा रल लादोंमोन बे आफाद आरो व्यक्तिफोरा कमप्लिटलि पलिटिकेल पार्टि पलिटिकेल बेकिं आरो पलिटिकेल प्लेटफर्मनि मानसि आरो BoNSUआबो मोनसे पलिटिकेल माने जि टाफ थायो जेराव माने बिबारखौ गायो बे पलिटिकेल टाफनि माने गायजानाय मोनसे बिबार दिनै जों बेखौ बुंनो बाध्य जादों खारन बिथांमोना जेरावनो सोमावसारनो थाङो जेरावनो आन्दलननि बाथ्रा बुङो आबेगिक सेन्टिमेन्ट बाथ्रा बुङो बे जायगायाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों बा सोरबा लिडारखौ रायदों बड'लेण्ड नाय सोदोबखौ खनसे बुङो खिन्थु 99% बिथांमोना बबेबा माने एकर्डखौ रायो बबेबा सुक्तिनि दफाखौ रायो बबेबा सुक्तिया मोजां जायाखै बेखौसो बुङो दा बेखायनो बिथांमोना जुदि रियेल आदर्शखौ लानानै सोमावसारग्राबा बिथांमोना जातीयताबादि जुदि सिन्ताजों सोमावसारग्राबा सोरखौबा सोंखारिनायनिफ्राय सोरबा आफादखौ रायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरो आं बे बाथ्राखौबो स्पष्ट बुङो जे बेबायदि आफादा नैबे 6 मास 8 मास बोसोरसेयाव मा मावगोन बेखौ बर' हारिया रावबो मिथिनाय नङा बेबायदि आफादा टेस्ट खालामनानै टाइम टेस्टेड रिपर्ट कार्ड जुदि होनो गोनांब्ला 10 बोसोरनि उनावसो जों बुजिगोन जे BoNSU आफादनि मेन उद्देश्यआ मा दिनै बिथांमोना जेखि बाथ्रा बुङा दिनै जेखि स्ल'गान होआ बे गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि सोमावसारनायनि फट' स्टेट कपि बायदि जेरक्स कपि खारन बिथांमोना न' बड'लेण्ड न' रेस्ट बुंनाय डिभाइड आसाम 50-50 बुंनाय माने बड'फानि मुं लानाय दिनै बड'फाया बिथांमोननि माने आफादनि दैदेनगिरिबो नङामोन बिथांमोननि आफादखौ दायाखैमोनबो बड'फाया जि समाव आफादगिरि जादों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोखावनो नागिरनाय सानैसो दैदेनगिरि उजिदोंमोन नाथाय बिथांमोना थावरिनो हायाखै बिनि उनाव BSU दादों आरो दिनै BSUनिनो मोनसे ब्रान्च साइल बबेबा पलिटिकेल हान्जानिनो ब्रान्च साइल दिनै BoNSU दाफैदों दा बेखायनो एबसुनि बिखायाव गुलि बारलांबाय शहीदनि त्यागनि दिनै जोंहा जारिमिन दङ एबसुनि बिखायाव जिनाहारि खालामजानाय दिनै माने लावथि बुजानांनाय जेल जानांनाय दुखु दाहानि जारिमिन दङ गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन बे एगजिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन